0 lo. 5 डिग्री था -5. 5 डिग्री 5 डिग्री -5. -5 नहीं 5 +5 बारा नङा बिदि टाइमाव फैनो मोननांगौ गुसुथारावबा हाया अभी हम जा रहे हैं गैंगटॉक जा रहे हैं हम लोग गैंगटॉक जा रहे हैं इसी होटल पे ठहरा था हम लोग अभी हम लोग जा रहे हैं ये देखो 시방 구수동 보러 노영아 더들 노영아 구포르 보러 장는 비시 소마이든 혹시나 올라면지 뭐나 पुरा बरफ बियो रायजोफोर बरफजों साग्लोबनाय सिक्किमनि 0 पॉइंट हांखौनो लानो हाया हाङानो आलौजोबो हांखौनो मोना बियो ओरै नाय जेरैबो बरफ ओमफ्रायना सोरबा सोरबा फैनो हानाय नङा हाबाब आखायाबो सुहाबजोबो लंपेन्ट गस्ला जेबो गानो माबानो हाया ओरैबायदि गुसु बार ग्लेसियार जोंनि एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो डेन्जारेस 0 पॉइंट हांखौनो मोना बे जायगायाव नायलांबाय थादो रायजोफोर बे जाबाय ग्लेसियार डेन्जारेस पूरा ग्लेसियार बियो हरै थां हरैबो ग्लेसियार ओमफ्रायना बरफजों बियो डेन्जार जायगा दा बेयाव दंफैयो कतया करू सारी रात कतया करू रानी फूले जैसा जामा फूले जीमा जामा मन को रहा